खबर नुथुमनानै बागै चाइदोंना जे जों चिकन चिकन मिनि थाखा एडिसिव के गापा जों माने तबे नरका 150 जे चिया समय नांनाय जों डेभलप ओमफ्राय आं तो नंबर सब समय नाथाय ए हमबाय किसा लेखा थायनानि फट'मोन जातिनो जे रामचंद्र का तो बुसाना तो आनि एमांगो फना वानसुगिया बुबागरा लास्ट समयानो साका नों रामचंद्र का तो बुसाना नांनाय ने कागज पत्र रेडी थायलदि तापरे खायका हरमुइ थांका प्राय नयता सार नयता प्राथि बुस नांका दसन समय सेंगे ते दकाय रखा ब्रह्मना प्रेसिडेंट साका ना तो मनन दिना नांनाय सिनसाय नों किसा बर तो जों किसा मुसांगर को जों थाना बागै आं ब्लाइथेनो माने बलायबा साव आं बेयाव साव आं सरा जखन मनाफोर सायथानाय जे जोंनि प्रेसिडेंट जोंनि रुपो जोंनि तो उनका कमालेसन जरा और जोंनि पार्टी नेतृत्व जेबाबे खायि नमिनेशन दिना बर टिक्लायफ्लां थाका अब आं प्राउड लाखायो बर मा खालायो तामनि जाखाय माने शर्ट हरदि बर एक मेसेज बा जे रामचंद्र गात आमसैनि लुकुरो आं जे आथिका खामजागै लाम सगै बरम निवै जे नमिनेशन नेन प्लांमानि अबनि बागै आं बरम बाइकले हाममा जाफा जे कैसानि मेसेज म तंनाय अमं खामो जे आनो दुप्लाय खेनानि बागै आनो जिति दिनानि बागै नर केब न मुख बिता थिक्लाय केब नि नुखुमता बुदि केब न ता खिता दि केब नि नका सबायदि आं जतन सानानाय जों जिरो वायलेंस खालायै बाहायते पीसफुली जों चंबादिना पसां पसां खायै चिनि और रामचंद्र गातनि लाइबुमानो जों मोथाङै नारनाय अमसे जों माबान सुनाय रामचंद्र गातनि और अनेक लाइबुमा पथर दंगो दसर देबनि गोबां लाइबुमा और दागुबो मखल जागै कुमारी मधुति उपस्थितिनि लाइबुमा और दंगो हेंगाकाय उपजाति जुब समितिनि और लाइबुमा दंगो बिशप देबबर्मा राणा कुसुम देबबर्मा संगा गोबां मा बररनि और लाइबुमा दंगो चिनि काका अनंत देबबर्मा संग पेलिनि आन्दोलन फसल गरसं इका अमते याहायखायनो गोबां मा लाइबुमा का अमरनो याखुमै थाखनानै आंनिया तामनि जाय जाखाय जों लाइबुमानो गोथांखाय मानारनाय चिनि इतिहास हमनो जों काकु किमान मिया का आबुनि बागैनो आनो जितिरन बगसे जों पार्टीगत बागै जों पिपरासा जों केबने नखुमा एटा खायनि ब बिजिबि खायनै ब सीपीएम खायनै ब आईपीएफ खायनै जों बुलायखाय जों आबो मोसालिया आबो नायथौदैया आं आबोनो आं गसिना हरमाया ओंखाय आबोनि बागैनो और जारा सीपीएम खायनै ब्र फ्लेग कायथुं बीजेपी खायनै कायथुं आईपीएफ खायनै कायथुं कोन अवसर फ्लेग बुट दिया बुट दिनाय जनगण सिनाय नर से बुट दिनाय नर बखा बिदि काहै आनो कप्लाय खायनैया चिनि बुबागारना पिपरासानि जे थानसानि नर कप्लाय खायनाय ति थिनां जतना हाया हेंगाकाय जों जुदि जतन थानसांबै जों जुदि बुसावै कप्लाय मैमान हांजाकाय चिनि थिनां गाहामना बुबागारा साका लास्ट 15 मिनिट साका गा आबुनि बागैनो जों बुबागारानो बिनि सेंक्रा खुंबै बिनि वारि संबै जों जुदि बनलगिबै जों कप्लाय खायमा थाखाय एवं अ रामचंद्रगढ़नि लाइबुमानो गोसकांगो जों के बनारनानि बागै जों जुदि सारा त्रिपुरानि साइसे विधानसभानि बिसिंगो जतनि साइ बुट गोबां रुय त्रिपुरामो थाननो कप्लाय खायमा थाखाय बुबागारानि याकनते फानफ्राखाय मान थाखाय आं खालायो जे अमुक बस्ता कायसा लाइबुमानो आंनि लाइबुमानो साइमानो आं दीर्घ बছর सिलाय जबाब खालायमानि आबो कायसा लाइबुमा संगो हेंगाकाय ताबो नरक जुदि चान्स दिखांगाकाय डेमोक्रेटिक लामातैबो अ डेमोक्रेटिक लामातैबो नरक जुदि आनो चान्स दिखांगाकाय आं ता कायसा सबा ता कायसा सेक्रिफाइस आं नोंनि रामचंद्र गात बिथिंखायनो अरनि डेभलपमेन्ट नि बागै नरक जुदि नोंनि प्रतिनिधि हिसाबै आनो चंगै दिखांगाकाय आं नरखानि निबा आं जतो जागाना साका चिनि और चिनि जारा बरमन चिनि नेहार बाय दंगो चिनि बरमन प्रेसिडेंट दंगो और चिनि चेयरमैन दंगो चिनि रुपो बाय दंगो चिनि तमालिका दंगो बरक साखी आनो 2 बছর সময় দিছি आं नरनो न कायसा कन्ट्राक्टर सामु कायसा दिनानो बागै आं सामु कांला आनि बरिका खामु
ani Ramchandra Gatno Sabogoti Sanan Bagi Taman Nanga was one from the root map Pikangeranai, another Portum Sikang office set up Makageranai. Jum Yango Kodan Purno, Chicago to Boy, Jimmy Porto Bill Kayeta Kaisa Paka, Pinta Block Office Clay. Jum Block Office Clay, Aka Subdivision Office in Tunan Bagating, customer change PWD Office was to be finally bagating executive office and to finally Masai Togan. Omti Yahageno, Doctor Suzuk Subidano, the Subi finally bagay, Masai Togan. Among Bubagran, among Jim, Pahar the Kisa Kobui, Kaisa mini hill town Kailan Chini, Zate Aro, Jim Tam Tonai, English medium school tonight, Tarpore Tonai Aro, Polytechnic College Tonai, on ticket the one Maro, Baza, City Kalina, on the Lama Kina, highway by Kobui, Sinkai mini city slum and the Babilos and Title. Order ministry, Tabooks and power instead of Nakakai, Tin Shopoti Taka, the Kakai ministry, mini hill city slum and the Kumbia Paya. Get over the target managers, Rapsa Tabuno, Manomin, Obersin, one Sumla, Chini Tina, Ani Jara Tabu Baka, Kabamu Baker Sacrament, and Border of Sakanai, the Kakanaka Krishini, getting to the other highway by public Highway, our Temple Salon, Tongsinai. Hotel lama dinner propaganda berbagai channel, cuman macam ni business one by one naik. Anggun kaisen anggunal chairman, lor nukana, ang West National chairman. Harusnya boro, aku bawa kumurunggo, bawa better ni tempu salah bawa kupuja. Bawa salah 1700 taka income kurtini. Anu sausara ngomo agi ke betul baik salah mana, obama ya. Hingga kai mau kai abu kai salah kan 1700 income tu, ek दिन 1700 taka. Hingga kai abu ni bagi no. Jeng কিছু জায়গা কোনা তারপর এডিসি ও জং পুলিশ লাইন নির্বাচন সময় করে কেন পুলিশ লাইন আবন বিচিং 400 লাইন গাইতে 800 লাইন আবন করে তাই দিতে বেটিলেন জং ফুলমান বাগে 150 টঙ্গ অরব ও আমসানি যারা চিনি শিখলা টঙ্গ নরব সুদ নরব মানাই আঙ্ক নরব প্রতিনিধি সময় রেখে আঙ্ক নং ফক ছানাই নং সিলেকশন খাইতেনি বা আঙ্ক আঙ্ক যেহেতু জুনাল চেয়ারম্যান নং ফাইজা জুনাল চেয়ারম্যান তাঙ্গা করে দেখা Apro nong प्रतिनिधि हिसाबै nong जों जिनि टारगेट थाखायनो तमतामो पतेति जुनाल साब जुनाल एलाकायाव जों चेक गेट दिनाय तांनि चेक गेट दिनायखाय तिब्रासा आमसायनि हाचिं हा बुफां क्लाङै फाटानि बरल गुनाङै जाहातेखाय चिनि अ आमसायनि कय नायदि जिरायनायाव आरो ट्रेन बै थाखाय पाथर थाखाय बर तिब्रासा एदिसि आमसाय बुं ईद बा जत तिब्रासा आमसायो Koila pakai Cina dulu, orang sesuatu yang isi government pun tax maya, ang ini nokuri, tak lagi, onek tax collection kerja. Kasih ibarat nak penalti duit, 15,000, 16,000, 8,000, 10,000, 4 rumah tu penalti duit yang tiket kebang revenue, edisi TV edisi mereka. Not kasar bani sinjak kalau di mahalam dausa, the council, Arab orang mereka, bongar suap botol sampai edisi wo, 50 taka tax nana, 50 taka tax maru. जों टैक्स निबो आं स्लामो रेखा आं निजेनो आगरतला मिनिस्ट्रि काउन्सिलनि आनि साबजेक्ट जेडिउ ना सुग्रिउ इस्लाम दिउइ तिब्रासन लाइसेंस के आलादा वानसन लाइसेंस फी आलादा खाय बिका आबो बा एप्रुव खुंखा जों क्वालिटी बिसिङ चालु खायने तिरखाय चालु खायने बागै दङ इंगे खाय प्रतिति जे आमता यो साबजुनाल प्लस इंगो चिनि विलेज कमिटि दङ बरो ओ जे चेक गेट न बरो गडनाय का आरो चिनि एडिसि पुलिस बो दंनाय Hingga kayak apa nih bagian ang sana nih nayo, noraka wanadi, jeng cini tinang nih kok nono, jeng ma wan sunai, jeng kotor ma wan sunai, kotor udah wan sukan jakai, jeng kotor saman kai nono, cikon saman udah wan suka kai, cikon no kai nono. Hingga apa nih bagian ang sana nih mungkin makai omose, jeng jasa pati kai pano, jeng orang konfuro no tomaina nangai BJP kai bo जों IPF दिखाइबो CPF खाइबो orang तंगा बुट फाइट थांगे न सुलो तारिबो किन्तु प्रतनपुरनि बरक BJP बां खाइगाइनि अरा कागि खुमाय गेला अरन मा तंना खुमाय का अरन बखां नांदेलाय जों मा आसुगलायनाय चामा नंलायनाय मा तंलायनाय के आबुनि बागै आं नरन पाइथाको कयना लिबुसुंगो अरत आं बाजा सबरक क खाइनाय सबा खाइदिनाय नन पाइथाको कबो आनो जिदि दिनान बागै रंजित देबरमानो जिदि दिनान बागै आं जिदि आसे आं इच्छा आं गया फेल काय फेल उनखान
Toba ani bagai kebon lukni borok jadi hospital fai hospital bendis khawoi thoi ni oba bugai khitung ba borak lai to rang kusun dia lo chikitsa khaine bukon oba anlaya kebni nok doga sabai jakun lathi jakun tv sabai jakun oba anlaya oro pesan khai norok joto bai na pathai tongi borok ni slogan borok rikhan pun chin slogan sangri wan blong flag borok khai tongko flag chini edisi nirbachon onek puja jaga khitar jaga khisu jaga thena kasimali election flag vote dia জনগণ সে ভোট নাই নর বুদ্ধি ঠিক নখাই जों त्रिपुरा ताकलाय त्रिपुरानि लाइ बुमाबो अ रामचंद्र गाट आं आसा खालायो जत बायनो आं आसा खायो ताबसो पयदो आनो जेबाके लामसका जेबाके रामचंद्र गाटनि बर हामजाका